Aye, akhirnya main mana? Nuwaki jadi ni. नोंथाया बै नोंथांमोननाव खामानि मावनो थांदों। आंलाय बेखौनो बावै सानदों नुथारिखाय। दाहालासो फैसिगोन दे। Oh, deh, tanggas nam. Dan suy nam. फिसा बहा थांनो ओंखारदों? थै आयै, बेफोर मानो थांबाय थायोब्रा आं जेरावखि थाङा। सोङाबा जायो हनै मालाय फिसाफ्रा माबा गानजानो ड्राग्सनो बेसेबां गामियाव दावराव दावसि। हारे आयै, नों आंखौ लाना जेबो जिंगासिनो नाङाथ'। जिंगासियाबा जायो ओरैबो रायजोआल' सासेल' फिसाला। नों गाज्रि बेसाद लानानै जोंखौ गारनानै थाङोब्ला जों सोरखौ नायनांगौ थानांगौ फिसा। हारे आयै, नों मानो एसेयावनो दुखु खालामो? नों आंनि थाखाय जिंगासिनो नाङा आयै। आंहाबो साननो हानाय गोहो जाबाय आयै। गाज्रि बेसाद लाबा मा जायो? आयै, लोगो आंखौ लेंब्रबदों मानोबा? नों थाथ' आयै, आं थांना फैनि। Bima? सफैबाय बिफा। नै मनाया लांफैदो। नै माथो, आखायाव सफैखाबाय। औ फिसा। आयै, आंखौ जोबोर ओंखाम उखैबाय। नै बिफा नोंहाबो आथिं आखाइ सुना फैखादो, साथामबो जमा जाहैखानोसै। Hei, masih gerak bona boleh.
अख्रां जुदि जों सानैजों माब्लाबा गावस्रानांगौ जायोबा आं सहायनो हानाय नङा। नों बेफोरखौ मा बुंलाबायदों जोमै? नों बे खोथाखौ गोसोआव लाखि। नाय जोमै, गोसो होनाय आरो गोसो लानाया मोननै गोसो गोरोबनानैसो मोनसे गोसो जायो। अख्रां नों जोबोद दुखु मोनबाय नङासै? मिलायनाय थाबासो जों सानैनि मोजां मोनलायनाया मोगथां महर मोनगोन। नों बेफोरखौ लानानै दुखु खालामबाय थादोंब्ला प्लिज थ' थांसै। आयै सफैबाय फिसा, हा बहाथो थाङामोन मोनालायजासे। आयै आं अख्रांजोंसो गामियाव बेरायनो थांदोंमोन। मा फिसा नों बै अख्रांजों मानो बेरायबाय थायो आइ? बिदि मोनाजासे मालाय सेंग्राजों दा बेरायबाय था आइ, गुबुनफ्रा गाज्रि मोनो। मा आयै बिदिबा आं अख्रांजों बेरायनो मोना नामा? अ आइ बिदि मोनाजासे बेरायबाय थानाङा। आफा मा अख्राङा मोजां मानसि नङा नामा? आइ जोमै, खोथाया बिदि नङा। अख्राङा जाबाय सासे गोनां न'खरनि फिसा आइ। जों जाबाय गरिब न'खरनि आइ। आयै आं दिनै माला सान हाबलांखोथाय जेबोखौनो फात्ता मोनस्लाबासै। दे जाबाय फिसा, मैगङा लांनानै संहैदो। नोंहाबो आथिंफ्रा सुनानै सिङाव फैदो। दे जागोन बिफा। बिमा आं अख्रां फिसाखौ सहराव फरायनो रायलायहरबायमोन। नोंहासो माबाफोर बुंनो दं नामा? आंहा जेबो बुंनांगौ गैया बिफा, नों जा सानदों बेनो जागोन। थेवबो अख्रां फिसानाव खेबसे सोंना नायजागोन नामा बिफा? लिंहरनायसाय। अख्रां फिसा, ओरै फैनाय। मामोन आइ आफा? अख्रां फिसा आं नोंखौ सहराव फरायनो दोनहरनो रायलायहरबाय। मा आफा? नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आं सोहोराव थाहैनो नोंसोर गारनानै? औ फिसा, नोमफाया मोजांखौसो बुंदों। औ फिसा, गामिनि हाल सालफ्रा बारा मोजां नङा। थेवबो आफा, आं नोंसोरखौ गारनानै बोरै थाहैनो? थेवबो फिसा, नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों। औ फिसा, नोमफाया मोजांखौसो बुंदों, नोमफानि खोथाखौ मानिदो। गाबोननो थांनांसिगोन। मा आफा, गाबोननो? सोर मा जाखोलै? आयो, माथो जोमैसो।